हेल' हेल' नानि औ बाजै मामोन नानि नोंसिनि आदाया मायबा जादों नामा माथो फनखौनो रिसिभ खालायाखै आदाया जेबो जायाखै दस' मोजाङैनो दं माथो मानो मामोन मा जाखोथाय आंबो हमस्लाबनोनो हायाखै मैया हरनिफ्रायनो नोंसिनि आदाया आंनि फनखौ रिसिभ खालायाखै मानोबा दा आरो अफ खालामना दोनबाय मबाइलखौनो आं इसिबां फन खालामबाय दं खेबसेबो रिसिभ खालायाखै बियो आं गोसोफोरखौ मा बोरैबा मोनबाय दं मा जाखोथाय थांनो नायनायलाय नोंसिनि आदानि फनखौ नंगौ मानो खालायाखैथाय दा मबाइलफोरासो हामा जादोंबा र' आं हैनि र' आं थांबाय दं र' बाजै लाइनाव थाथ' औ दे आदा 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 खेवनाय मामोन खेवनाय बाथ्रा दङ बे खेवलै माबारै ओइ दायो फैथां आं एसे बिजि दङ आं मायबा मावबाय दं दायो फै बाजैयासो फन खालायदों बाजैया रायज्लायनो खेव माबारै थां रायज्लाया आङो बाजैया लाइनावनो दंलै नेनानै दं रायज्लायनो मायबा बाथ्रा दंनो खेवा मानो नानि नों मा खेबसे बुंनायखौ खोनासङा नामा रायज्लाया बुंनायखौ खोनायाखै नामा नों थां नोंसोरबो जारलासो हेलौ बाजै मा जादोबा मोनथियालै माबा खेङाखै मायबा बिजि दंनो रायज्लायथ'आनो दायो हरगोन दे आं खेबसे बायजोआव फैबा थायो दे होमब्लालाय दे रादाय मा जादों नोंहा रादाय आं नोंखौ एसेबां फन खालायबाय दं नों मानो हमा मा जादों बुंनाय रादाय एसेबां माखौ राग जोंदों मानो फैदों नोङो नोंनि महर नायनो गोसो गैया आं मानो आंनि महरखौ नायनो गोसो गैला मा खालायदों आं बुंनाय नों आंखौ गोबां बाथ्रा आन्दोआव दोनदों नों आंखौ थगायो नों जेबो बाथ्रा आंखौ थार बाथ्रा बुङा नों दिनैसिमबो आंखौ गोबां आन्दोआव दोनदों मा आन्दोनि बाथ्रा बुंदों नोङो रादाय मोजाङै बुंनाय बाथ्राफोरखौ आं होनबासो हमनो हागोन नों बेबायदि मा आन्दो बाथ्रा बुजिनांगौ मानसिया बुजिखादों नोंबो बुजिखादों आं मा बुंबाय दं बुजिखादों नों बे बाथ्राखौ लानानै माखौ बेबायदि होनबाय दं नों मिथिगौ ना दिनै जोंनि हाबानि शपिं खालामनो गोनांमोन नों मा जाखो मानसिया हाबानि शपिं आंनि सिगाङाव सती साबित्री जानानै देखायगोन ओरैबायसा भद्र जाना देखायो सिं जामायबासो मा बुंदों नोङो सोर मा बुंखो नोंखौ सोरबा मायबा बुंदों नामा आंनि बाथ्रा नंखाय बाथ्राखौनो मा बुंलाबाय दं नों मा बुंदों नंखाय नङा नोंबो आसोलसो मालाय सिख्लाफोर बायदिनो नोंबो आंनि सिगाङाव जेबो रोङि मोजां सिख्लानि एक्टिं खालायनानै देखायो मा मोजां सिख्लानि एक्टिं खालायना देखायो आंलाय नों दिनै एसेबां बोसोर मोजां मोननायनि उनाव आंखौ दिनै हरखाब बेफोर बाथ्राखौ मानो बुंबाय दं थां आगोल जायजों उन्दुहैदोंमोन बेजोंनो उन्दुहैथां मा बुंदों नोङो नोंनि थगायसुलि महर नों फोथाय खेबस'खौ नों थगायसुलिखौ नायनो गोसो गैला आं नोंनि महर देखायनांला आंनो रादाय नों मानो बेफोरखौ बुंदों सोरजों नुदों आं नों मोजाङै बुङामानो रादाय सोर मा बुंखो नोंखौ दासो नुजादों आसलि महरा रादाय मा जाखो बिसोरालाय रादाय खोनासंनाय मा जाखो बाजै मा जाखो मानो गाबदोंथाय मा जालायखो मोनथियालै आइ मा जादोंथाय मैयानिफ्रायनो नांज्लायबाय दं सानैबो बिसोर माथो नांज्लायामोनानो आगोल
दासोलाय मा नांज्लायदों बिलाय हाबायानो दानसेल'सै मिथियालै रादाय नों मानो मोजाङै रायज्लायाखै आं बुंदोंना नोंनि सैतान महरखौ आंनो देखायनो नाङा होननानै मानो फैबाय दं नोङो थां ओंखारलां आंनि न'निफ्राय रादाय आं जाय दायखौनो मावाखै बे दायखौ मानो आं गनायना लानो नोंनो बुंनाय नों मालायनि बाथ्रा खोनासंना जों सानैनि सोमोन्दोखौ मानो गाज्रि खालायनो नागिरदों आं दायनिगिरि जानायमोनब्ला ओंखारलांगोन आं नोंनि जिउनिफ्रायनो ओंखारलांगोन आं जुदि आं दायनिगिरिमोन आं जाय दायखौ मावाखै नंखाय बदनाम मानो लानो आं नोंनो बुंनाय सोर बुंदों नोंखौ बेफोर गाज्रि गाज्रि नंखाय बाथ्राफोरखौ नोंनि खर'आव सोर सोनानै होदों बुंनाय आंनो खेबसे सोर सोदों नोंनि एक्स बयफ्रेन्ड दिदोमा खिथादों आंनो मा लाब गैया सक जाना देखायफ्लाना लाब गैया नों माथो दिदोमजों अपेन रिलेसनशिपआव दंमोननो साननै साथाम शिलं दार्जिलिं बेरायना फैयोमोननो माथो नों बेफोरखौ आंनो खिन्थादों बेफोर थार नङा दिदोम बियो ओरैनो बदनाम खालायदों आंखौ बेफोर थार नङालै नों मानो फोथायदों नोंहा आंनि अननायाव एसेबो फोथायनाय गैया नामा आं बेबायदि जानायमोनला नोंनो आगोलनो खिन्थाखागौ आंथ' नोंनो खोन्थाखादों माथो बिनि बागै नों आसोल बाथ्राफोरखौथ' खोन्थायाखै नों मा दिदोमा जि बुंगोन बेखौनो फोथायगोन नामा नोङो साना हौवानो फोथाया माबायदि फोथाया आं ओरैबायदि बाथ्रा बुंदों आं फोथायालाबानो माबोरै थानो नों आंखौ खोमसियाव लाखिनानै मोजां मोनदोंमोन नोंखौ दिदोमजों बेबायदि नों आगोलनिफ्रायनो आंनो थार बाथ्राखौ बुंनायमोनब्लाबो आं नोंखौ जेबो सानामोन नाथाय नों आंखौ नंखाय बुंदोंमोन नोंनि बागै आरो आङो नंखाय बाथ्रा बुंग्रा मानसिखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया मा होनना फोथायहोबावनो आं नोंखौ नों बुंनाय मा होनना फोथायहोबावनो आं नङा होनना बुंबाय दं नों मानो फोथाया दिदोमा नंखाय बुंदोंलै आं थाङाखै बेजों जेरावबो आरोथ' आं नोंखौ बुंखादोंमोन दिदोमनि बाथ्रा बियो मोजां सेंग्रा नंखाया बियो मालाय सिख्लानि थाखाय आंखौ गारदोंमोन बियो दा मेगन सानानै नोंजों हाबा जानो नागिरनायखाय बेबायदि बुंदों नै आं नोंनि समायखिरा लानानै बुंदों आं समाजनि गेजेराव गाज्रि नुजानाय गाज्रि साननाय आं आंनि बिमा बिफानि सनमान थांनाय नोंनि न'खरनि सनमान थांनाय नोंखौ बदनाम खालायनाय जेबो गाज्रि खामानि मावाखै आं जेबो खामानि मावाखैमोन आं गाज्रि दोन लानाङा खर' नंखाय समायखिरा नोंखौ फोथायनो हाला आङो नोङो सैतान आरो फान्दायजुलि हौवाफोरनि फैसा जाग्रासो नोङो आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान थां नोङो छी मुगैनायसो मोनबाय आं नोंखौ आं गावबो गाज्रि आखलनि मानसि नङा आरो आंनि जागोन हिनजावखौबो आं नों बायदि हिनजाव नागिरा नों आंनि आखलनि बागै बिब्दि नोंहा आसि थुयै आंखौ गाज्रि होननानै बुंनो नोंहा जेबो थिकार गैया मिथिबाय नोंहा साना हौवा मोनथिया असिया नों बिब्दि बुंनो लागा नों रावबो नङा मोजां मोननायखौ अननायखौ सिनायखौनो हायासैबा मालायनि बाथ्राखौ खोनासंनानै नों आंखौ एसेबां गाज्रि बाथ्रा बुंदों आंनि आखलनि बागै नोंहा जेबो थिकार गैया बेफोरखौ बुंनो नों जुदि आंखौ मोजां मोननो हाया आंखौ फोथायनो हाया नोंहा आंनि बागै बिब्दि बुंनोबो नोंहा जेबो थिकार गैया औ गैयानो अधिकार दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेसेबां सोमोन्दो दंमोन गासैबो जेबो गैलिया दिनैनिफ्राय खतम नों आंखौ सिनायला आं नोंखौ सिनायला नों आंनि जेबो नंला आं नोंनि जेबो नंला गुड बाय राधा नों जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय नों दिनै मालायनि बाथ्रा खोनासंनानै नों आंखौ बिब्दि खालायबाय जागोन आं हिन्जावनि फिसाना बदनामखौ हिन्जावनि फिसानो मोनखायो जागोन आं नोंनि संसारनिफ्राय नोंनि जिउनिफ्राय गोजानाव ओंखारलांगोन देखायलां आंनि महर नोंनो खुसि रंजाथाबानो जाबाय